दानिया खन्थाइखौ जोंहा आवरायहोगोन क्रान्ति बसुमतारी। खुलुमबाय, आंनि मुङा क्रान्ति बसुमतारी। आं दिनै मोनसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जादों बिबार खुंगुर मेथाइ। बिबार खुंगुर मेथाइ। दंफांनि दाउ गराय देलाय मालाय जानानै बिरहां बिरहां खालामबाय द' दाननि लामा सहैनो। मालायनि बारियाव गोग्लैफैबाय। दंफांनि दाउ गराया एंगारबाय बिबार खुंगुरा। सेपालि गलाब गोजा सारा बिबार बयबो ओंखारबाय बिदा सुथेना। जोंनि दाउबुरिया दिलेमोलै जानानै गिरां गिरां खालामबाय। द' दाननि लामा सौनो थौनो मालिनि बारियाव गोग्लैबाय। दंफांनि दाउबुरिया बुरा बाथौनिना बालि लावफिननो सफैबाय। दाउस्रिया